बाक्सानि फालसिगुरियाव 16थि श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिनो लाहार फाहार खालामदों। भारत नां श्री श्री गणेश फुजा फोरबोआ फैगासिनो, बेनि थाखाय रायजोनि दाब दाब जायगायाव फुजा खुंफुंनो लाहार फाहार खालामगासिनो। बेबायदिनो बाक्सा सालबारि फालसिगुरि श्री श्री गणेश फुजा थिलियाव बोहैथि दाननि 25, 26, 27, 28, 29, 30 आरो 31 खालार खालि 7 साननि मेहेरगोनां हाबाफारिजों 16थि श्री श्री गणेश फुजा फोरबो फालिथाय खुंफुंगोन आरो बेनि थाखाय खोब लाहार फाहार खालामगासिनो। मख'नो गोनांदि खुंफुंजागोन बे मेलायाव गोबां देंखोगिरिफोरनि मेथाइ रोजाबनाय, हारिमु दिन्थिफुंनाय, नायजाब दिन्थिफुंनाय, मोसानाय बादायलायनाय बायदि बायदि हाबाफारिफोरा आबुं थागोन। लोगोसेयैनो बर'नि जाखांफुनाय गोबां महरगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ मिथिनो मोननाय जादों। खुंफुंजानो गोनां हाबाफारिखौनो लानानै खुंफुं आफादनिफ्राय बेबायदिनो लाहार फाहार खालामनायखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों मिथिहोदों। नोंथांमोननि चेनेलखौ खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। दा जोङो बे फालसिगुरि गणेश फुजा श्री श्री गणेश फुजाखौ देग्लाय 16थि जोनोम सानाव जिहेतु जों गणेश फुजाखौ 7 साननि थाखाय फालिनो थाखाय लाहार फाहार खालामदों। नोंथांमोना बोसोरै बोसोरै खुंफुंनाय जायो नामा? प्रत्येक बोसोरावनो बे सरस्वतीनि सानसे आगोल सानसे आगोल गणेश फुजाखौ जोङो प्रत्येक बोसोरावनो 7 दिन लायो। सानबेसेनि हाबाफारि होनदों? 7 साननि। ओरैनो दसे गामिजोंल' ना गुबुन गामि? दा बे गणेश फुजायाव 13थि गामि लोगो नांफानानै दङ, जेरै खासिबारि, लावरिपारा, मानास सेरफां होनो लांदापारा, अक्सिगुरि, सिमलिगुरि, मान्दारगुरि, हादान, खान्थालगुरि, नगापारा, अदालगुरि गासिबो उरां बस्ति 13था गामि जों बे गणेश फुजाखौ उदालगुरि दंफायो। 13था गामि फालसिगुरि गणेश मन्दिर। गिबि सानखालि बेखेवगिरि हिसाबै सोर आलासि हिसाबै फैगोन? गिबि सानखालि जोंनाव बेखेवगिरि हिसाबै जों लिंहरदों मानगिरि EM राकेश ब्रह्म सारखौ। बिथाङा मेथाइबो खनगोन, बेखेवलांगोनबो। जोबथि सानखालि जोंहा आलासि महरै दङ, माने गिबि आलासि हिसाबै दङ मानगोनां सालबारि समस्तिनि TCLC चेयारमेन बिनद मोसाहारि सार। लोगोसे हांख्रायनानै लाबोदो जोङो थांनाय बिसानि देरहासारनो हानाय सेथि बान्था मोननाय लाइथुन बसुमतारी बिथाङा फैगोन। लोगोसे गुवाहाटीनिफ्राय फैगोन सारियालि खनग्राया, गुवाहाटी सारियालि खनग्राया कमला सरगियारि। नोंथांमोना गासै रायजो राजानि सिगाङाव मा मेसेज हरगोन? दा जों बेखौनो मेसेज होनो लुगैयोदि जोङो हाग्रा ओनसोलजों मानास सेरफांजों जिहेतु नांथाबना थानाय हिसाबै जों बयबो ज' जानानै बे 13 गामिया गोसोखांनानै जे जोंनि ओनसोलाव मैदेरफ्रा गोबां अयथासार खालामोमोन। दा बेखायनो जोङो गोबां सावरायनानै जोंनि बे गणेशखौ लायोब्ला जाहाथे जोंनि ओनसोलाव मैदेर अयनाय खालामनाय माबा मोनसे जों रैखाथि मोनगोन होननानै जोङो आखायाव लादोंमोन। दिनै निस्सय जोङो गोबां गुन रेहाय मोनबोदों बे फुजा होनायनिफ्राय। जोंनि गामि ओनसोलफ्राव एसे एनै अयनाय खालामनायफ्रा, मैदेरनि अयनाय खालामनायफ्रा गोबां बासायलांदों। बेनि गेजेराव जों खेला दुला जेबो लानाय जायाखै देग्लायनि दिनाव। आगोलाव लायोमोन, जों भलि खेला लाफादेरोमोन। देग्लाय लानाय जायासै खेला दुला। बे गेलेनाय माने सोरखि कम्पिटिसन, डेन्स कम्पिटिसन दङ। बे गिबि सानखालि आर्टिस्ट 2 थागोन, बेनिफ्राय सेकेन्डआव थाबाय डेन्स कम्पिटिसन, मोसानाय बादायलायनाय। थामथियाव थाहैगोन बर' जोंनि खुलागान थागोन। बिसोरो माने बावखुंग्रि मिनि थियेटार होनना बुङो आरो बिसोरो। गोरबागमारानि नङा, बरपेटा लिरो बिसोर। पाठशालानि खोलाहानि बरपेटा लिरो आरो गावसोरनि माबाखौ एड्रेसखौ। बे 13था गामिनि गणेश फुजानिनो आं सासे आफादगिरि हिसाबै आंखौ जिहेतु माने 13था गामिया सायख'नानै जिहेतु आफादगिरि सायख'नाय लेखा आङो 2 बोसोराव आगान सुरबाय। बे 2 बोसोरनि गेजेराव आं जिखिनि बिबानखौ लानानै
रायजोफोरनि हेफाजाब मोन्दों जोबोद मोजांखौनो मोनबोदों। 13था गामिया दिनैसिमबो जोंनि रायजोफोरा खौसेयैनो दं। बेबायदि खौसेयैनो जों फालिबाय थानो नाजाबोबायबो थादों आरो नाजाबायबो थागोन। ओरैनो मा मा दिन्थिफुंनो आखायाव लादों? जों दिन्थिफुंनाया जाहैबाय जोङो गिबि सानखालि जोंहा जोंनिनो रेन्जार सार फैगोन भुयापारा रेन्ज अफिसनिफ्राय बिथां कामेस्वर बर' सारा फैनानै जोंनि माखासे दिन्थिफुंनाय हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बिथाङा माने मोजाङैनो जोंनो मैया मेसेज होदो। मैया सारखौ लोगो हमनानै जों सावरायदों। सारा अकेखौनो बुंदों आरो सारा जोबोद मोजां जोंनो कमेन्ट हरदों। कामेस्वर बर' सारनिया कामेस्वर बर' सारा फैनानै जोंनि हारिमु देंखो मोनाबिलिखौ बेखेवनानै गावबो कालसारनि मानसिखा गोबाङैनो गोबां गोदै देंखो बोनो हागौ आरो बे हिसाबै सारा गावबो खनगोनाखौ जोंनो माबा हरदों आरो कमेन्ट हरदों। मेथाइ रोजाबगिरि बिथाङा मेथाइ रोजाबगिरिया जोंनिया फैगोन बागानपारानिफ्राय फैगोन आरो जोंहा ओरैनो बरमानि दं सासे बरमानि साहानि आरो बिथांमोना फैगोन जों हांख्रायनानै लाबोदों। गणेशखौ जोङो बे 13था गामिजों लोगो नांनानै जों खुंफुंनाया जाहाथे खेथि बाथि अयनाय खालामनाय आरो न'खर बां सिफायनाय सोरनिबा माइ बाख्रि बोफायनाय सोरनिबा आरो दंफां लाइफां सिफायनायनि खारनै जों बे 13था गामिया गासिबो खौसे जानानै थारमाने बे फोरबोखौ जों खुंनाय जायो आरो माने बोसोरफ्रामबो खुंनाय जायो। थांनाय बोसोराव माबायदि खुंनाय जादों? थांनाय बोसोराव कर'नानि लकडाउननि थाखाय जों साननैनि हाबाफारि लादोंमोन आरो साननैनि हाबाफारि। देग्लाय बोसोराव जोङो थारमाने 7 दिन फोरबो खुंनो लाफुंनाय जादों आरोखि। नोंथाङा गाहाय दौरि हिसाबै गासै रायजो राजानि सिगाङाव मा मेसेज हरनो होदों? आं रायजो राजानि सिगाङाव थारमाने जाहाथे बयबो अनलायनानै जोंनि रायजो राजा 13था गामिया जाहाथे बे फोरबोखौ जाहाथे जाफुंहोयो बेनि खारनै आं साबायखर बावबाय आरो 7 दिनखौ बे 13था गामिनि रायजो राजाफोरखौ जाहाथे बे फोरबोखौ जाफुंहोगोन होननानै आं आसा थाबाय आरो आंनि दौरि फालनिफ्राय। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।